इसोरनि सोरजिनाय गासिबो बिफां लाइफां दिनै जों जिखिनि मोनजादों जों जिखिनि जाबोदों जों जिखिनि लेखा फरायनायानो जा जिखिनि खामानियाव माव बेयो इसोरनि आशीर्बादाव इसोरनि आशीर्बादजोंनो जों जानो हागोन। दिनै नोंथांमोनहा मिथिगौ 15 बोसोर इसोरनि अननायावनो 15 बोसोर बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC मोनसे समाव शिफ्ट जाबोदों। बेयो इसोरनि आशीर्बाद इसोर प्रभु इसोरनि आशीर्बादाव आं जानो हादों। जुदि प्रभु इसोरा आंनि सायाव बे आशीर्बाद बा बे अननायखौ होआब्ला आं जानो हायामोन। नंगौना नङा नंथारगौब्ला आरो जोंनि बेवहाय दिनै ज' जानो हादों एसे मोजां बेबो इसोरनि आशीर्बाद प्रभु इसोरनि आशीर्बादाव जोङो बेवहाय ज' जानो हादों सावरायलायनो हादों इसोरनि मुङाव जोङो आर'ज गाबनो परिबेस मोनदों। नंखायसो नंदों मा आङो दिनै फुङावबो न'आव ओरै गाबनासो फैखादों आर'ज गाबनासो ओंखारबोखादों जे आंना दिनै थांनाया साक्सेस जाथारथोंलै मोजां इसोर प्रभु इसोर लाबोखादों आं ओंखायनो आर'ज गाबनाय मथे आं दिनै नोंथांमोनजों नुजानो हाबाय। निश्चय प्रभु इसोरा आंखौ दिनै बेवहाय नोंथांमोनजों लोगो मोनहोलायहोनाया प्रभु इसोरनि आशीर्बादाव जागोन। दे नोंसोर बुंलांबाय दे आंना नै मेट्रिक परीक्षा जाथारसै 12थानिफ्राय ना 16थानिफ्राय आंना फिसालाया इसोर प्रभु इसोर आंना फिसालाया परीक्षायाव मोजां पास जाथारथों होननानै आर'ज गाबखोमादोंना गाबखोआखै सोरबा सोरबा मेट्रिक पास जानांगौ दंबा गावनि फिसाला गावनि फिसाजो गावनि फंबाय बिनानाव सोरबा मेट्रिक परीक्षा होनांगौ दंबा गाबखोमागासिनो दंब्ला इसोरनि आशीर्बाद बिनानै नोंसोरबो दे आंना फिसालाया मोजां परीक्षा होनो हाथारथों फार्स्ट डिभिजन मोनथारथोंलै इसोर प्रभु इसोर गाबज्रिना गाबज्रिया गैयाबा गाबज्रियो सोरबा ओंखायनोथ' इसोरनि आशीर्बादखौ नांदेरथारगौ बयबो बेखौ बाद होनानै जेबो खालामनो हाया ना हायो सोरबा देनाय आवगायबोनाय सोरबा हायो मा बाद होयो जायखिजाया बे लेक्सार होनाय सम नङालै जोंना आर'ज गाबनायनिसो सम आं लेक्सार होनो गोसो गैया जोंथ' लेक्सार होनाया एसे आलादा नोंसोरलाय मिथिखागौ जों लेक्सार होनाय बेयो जाहैबाय मोनसे सभा बाप्टिस्ट चार्चनि सभा जासिगौ सानथामनि हाबाफारि लानानै दिनै लास्ट होननानै मिथिगौ आं जे जोबजासे नोंथांमोननि बे सभाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो बेखौनो आङो प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'नाव आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय। दे गोजोन्थों थेंक इउ। हामबाय होनाय थाबाय बिथांमोनखौ आङो जौस्राङाव जयै लिंहरगोन आरो बिथांनि गेजेराव फर्मार डिपुटि चिफखौ आङो गोजोननाय रादाब होनो थाखाय टाइम होनाय जागोन। जोंनि सिगांनि डिपुटि चिफ पार्टीनि भाइस प्रेसिडेन्ट सुन्था बसुमतारी सारखौबो जौस्राङाव फैनो खावलायदों अननानैहाय जौस्राङाव फैदो जोङो नोंथांमोनखौ बरायनानै लागोन। आरो NCLA सफैबावदों दतमानि अननानै सारखौबो बिथांमोननि गेजेरनिफ्राय जोङो फर्मार डिपुटि चिफनिफ्राय सुंद' गोजोननाय रादाबखौ जों लाजियो। नुजाफैनो हानाय जोंनि बयनिबो मान होजाग्रा आसार बिबुंथि लाखिनाय आगोलनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो दानि EM रन्जित बसुमतारीजों लोगोसे साफ्रोमबो धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोन आङो जोंनि बे उन्दै फरायसाफोर हिन्जावसाफोर आरो सेंग्रा उन्दैफोर नोंथांमोननिसिम मोनसे आं बोसोन होनो लुबैदों। नोंसिनि जिबनखौ जुदि मोजाङै दैदेनलांनो जुदि बयबो दैदेनलांनो लुबैयो मोजाङै उननि जिबनखौ मोजाङै जुदि गोजोन लुबैदोंब्ला जौगानाय लुबैदोंब्ला नोंथांमोनहा दिनै खस्थ' खालाम जोबोद खस्थ' खालाम दिनै जिहेतु फरायगासिनो दङ फरायनायाव ध्यान होनानै जोबोद मोजां फराय अब्लानो नोंनि उननि जिबना जोबोद मोजां जागोन। दिनै जुदि उननि जिबनखौ सानहराब्लानो
बिमा बिफानि खामायनाय थाखा फैसाखौ लानानै गारि घराखौ लानानै जुदि रंजानायावल' जुदि गोसो होयोब्ला अब्ला उननि जिबनाव नोंथाङा जोबोद खस्थ' मोनगोन। बेखायनो दिनै बयबो खस्थ' खालाम। जों बयबो सानफ्राङो जे आंनो बयनिख्रुइबो दुखुथियासिन आंना हा हु गैया, न' बां गैया, न'आनो आङो PMAY नि न'आवसो थानांदों, मालायना बांला दङ, मालायनाव गारि घरा दङ, मालाया सुट लंपेन्ट गाननानै फैनाङो, आं सुइटारजोंसो फैनांदों, खालि सिन्देल मोनसेल' दङ। बिदि सानफ्राङो जों गावनि जिबना खुसियाव दङ ना दुखुआव दङ बेखौबो जों साना। एसे जानगाराव नोङो नुगोन, नोंनि हाथाय बाजारावबो नुगोन, नोंनि खाथि खालायाव नुगोन, नों गावखौ जि दुखुथिया सानदों नोंनिफ्राय बांसिन दुखुथियाफ्रा माने खेलाजों हस्पिटालाव लांगासिनो दङ, लोमजादों, डाक्टारनाव थांनो फैसा गैया, बेखौ नों नुगोन। नोङो सेन्देलजों थाबायगासिनो दङ गुसुआव, नाथाय बे गुसुआव मालाया आरोबाव सेन्देलबो गैयै बेयारखौ आथिं गोजा थाबायगासिनो दङ। नोङो सुइटार गानदों, सोरबाया गस्ला गिन्जिल' गाननानै बे गुसुआव थांगासिनो दङ। बेबायदिखौबो जों नुयो। बेराफारसेथिं आरोबाव जों बेखौबो नुयो, गोबां मानसिफ्रा थाखा फैसा, गारि घरा, न' बां बहुद खुसि, गोसोआव मा सानो बिसोरो बिराद दुगाबो जायो जे आंखौलाय नों मा खालामनो हानो, आंहा ओरै नोंसोरनावलाय मा दं, आंनाव गारि घरा दं।